फाइनालि गाइस जों दा बेरायफैदोंमोन सानथिफुरनिनो 20 किल'मिटार गोजानाव दंफैयो जों दा हाग्राबारि आरोना दासिमबो बर'जों बर' नायाखै दासिमबो नायला स्कुला माबादि डेभेलपआनो गैया दासिमबो हाग्राबारि एकदमबारे नै गभर्नमेन्ट जायाखै दासिमबो एकदमबारे दुखुथिया बर'फ्रा आजां गाजांनो आयै गिलु फालुनो आं दुखु मोनदों बिरादनो उन्दैफ्रा बिदिनो दा बाव फरायनानै बेसेबांबा गोजान 20 किल'मिटाराव 20 किल'मिटार ना 15 किल'मिटार होनदों जायखिया बहाय दा बिनिफ्राय गलांनानै हान्थियो दा गोसोबारि नै गोसोबारि फायखाना नै स्कुला नायदो बे स्कुलसो न' नङा नों बावनो हाबो आजा आजाया बावनो हाबो नै माबादि बेसेबां फरायखो आजा दा क्लास 4 बिराद दुखु नांथावलै आजामोन नै दा बेबादि बायला जिलायावहाय हाबनानैबाबो जोंनि बर' फिसाफ्रा खस्थ' मस्थ'यै जोङै मेट्रिक पास खालामो बेनि उनावहाय जोंखौहाय रावबो नायफिना मेट्रिक पास जा फिअ पास जा जोंखौ रावबो साख्रियाव सोनो नागिरा गिजि गब्लं स्कुलाव जोंखौ फोरोङो एबा हाबो नायस'ना जोंखौ आन्थाइबा मालिकफ्रा आजां गाजां इंलिस मिडियाम बर' मिडियाम प्राइभेटाव सोनानै मालाय गिदिर गोलाव खालामो जोंनि बर'फ्रा नायदो बे हाल सालखौ नाय माबादि जोंनि बर'फ्रा बेसेबां डेभेलप गाज्रियाव दङ जोंना डेभेलप नङा डेभेलप गाज्रियावसो दं जोंना